kisah kan kada tuh kisah kan kada kono angkanya kayak jauh kabar santai bola bin muka tengok kalah saya sudah kepalanya kami sudah kepalanya karena তাবু জরতুই যে খবর মানমানে খেত ছয়শৈন্য ঘটনা মিয়াও দি বড় বাস ফ্লাইট বড় গুৱাহাটী थांनाय थांलाय दुखनानि काई इंटरव्यू रंबो दङ जतबाय ना थांलाय माने माने आं सानो बुमुं बिनि दिप्राज बेखाय बुमुरावबाय ब्रक निया थांलाय ता बेखाय हरजेटाव होखाय खानाका जे बर'नि गारि एक्सिडेन्ट माने जागावनो आं सांगिखाय लागमा सखाहैनाय ओमफ्राय दाउ बुकुमै दं खुन्थाइ हरखाय आङो साहरखा ओंखाय जों साइमान लायखाथार ओमफ्राय दिनै फुङाव ओंखाय दा बिनि लगेनिफ्राय साबि गिथिङो बियो लामदों अब हाफ्लं एरिया एक्सिडेन्ट मोदों सबायना नै मांखो सबायना र बोसोराव समायलाङो borok to tini fungo fungni train thangmani o train sobaina hinte to omno araita bajena araita tinta tumuno normal thang sohoi khankai eka aboni ulo puthuitu bunan bagai je process to tamoro aboro khlaiba sopaina bubru sopaina brobo sogoya ko ai nijeni borok bara kurui tumu saiman holaya tuto lai tabu we tungyang no hongkai to tiar lo nai sunglai no to ahai ane awai aing sa kaijak mani bo ko thangnai February ni 9 तारिखो से काइजाको 8 तारिख February 2024 को काइजाको जे थुइनाय जे एक्सिडेंट माने अब साक दा गारि फेरक जाक ना कोन एकटा गारि बेथुताय एक्सिडेंट ताबु जे खडामानि के आरो लामा रिनि वातुइ थाइ दङ के गारि बो साक नो खिलसा जागो हिं खानांगौ दा जों डिटेल्स ताव कोन खाइमान होयाखौ ओ थुइनायनि दिब्रासनि उमरखा बोसोराव थाना बिनि 30 31 सम खाना